थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्म रोजाबनाय थाफ्लिबना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ गाबोननि सानाव नोंथांमोननि गेजेराव रिलिज जागोन। थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलियाबो थाफ्लिबना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ गाबोननि सानाव नोंथांमोना आनाया ब्रह्म इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन। गाबोन 19 मार्च खालि आनाया ब्रह्म इउटुब चेनेलाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्म रोजाबनाय थाफ्लिबना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ आनाया ब्रह्मआ आमोखि कछारी मेथाइयाव 2024 मायथाइयाव खुंजानाय रेंगनि एवार्डआव बेस्ट फिमेल सिंगार बोहैथि बोसोर 2025 मायथाइयाव फेमिना एचिभार 2025 नर्थ ईस्टआव बेस्ट फिमेल सिंगार मोननो हादों। बेफोर बान्थाखौ मोननो हानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आनाया ब्रह्मआ। खुलुमबाय, आं आनाया ब्रह्म रंजालि बैसागुनि गासैखौबो अननाय आरो हामलायनाय थाबाय। 19 तारिख खालि आंनि गोदान मेथाइ थाफ्लिबना रिलिज जागोन। आसा खालामो बयखौबो नायगोन होनना। फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि गेजेराव आं प्रग्राम खालामनो रेडि जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। प्रग्रामनि थाखाय जगाजग खालामनोबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालाम। रंजालि बैसागुनि हारिमु मोनाबिलियाव बायदि जौसाङाव मेथाइ रोजाबनो थाखाय साखाफारा जानानै दंसै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्मआ। बिथां आनाया ब्रह्मजों लोगोसे जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सोमखोर बसुमतारियाबो बिथांमोननि हारिमु मोनाबिलि जौसाङाव जयै मेथाइ रोजाबहैनो साखाफारा जानानै दङ। फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि हारिमु मोनाबिलि जौसाङाव मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जादोंब्ला आनाया ब्रह्म आरो सोमखोर बसुमतारिखौ हांख्रायहरनो हागोन। जुदि नोंथांमोननि मेथाइ रोजाबगिरि सोमखोर बसुमतारि आरो आनाया ब्रह्मखौ फोनांजाब खालामनोब्ला 7086079051 9920725121 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। प्रग्राम खालामनो थाखाय माबायदि सेटिसफाइ जाना दं? फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। नैबे रंजालि बैसागुनि थाखाय आं गोबां एक्साइटेड जाना दङ आरो लोगोसेनो गोबां रायजो राजानि अनसायनाय नांगौ। आरो देग्लायनि बोसोरावहाय आङो थांनाय बोसोरफोरनि बायदि आङो देग्लाय आब' आनायाजों लोगो नांनानै जोङो माने आब'जों लोगोसे आं बैसागु प्रग्रामाव ओंखारफानो थाखाय रेडि जानानै दं आरो। अब्ला नोंथाङा आब'जों मेडामजों लोगोसे खालामगोन? औ लोगोसेबो खालामगोन। बेनिफ्राय लोगोसे जुदि हारसिङैबो माने रायजो राजाफोरा जुदि लिंहरो नागिरोब्ला बेहायबो आं थांगोन। अनलि आब'जोंल' नङा, बा आं हारसिंखौबो जुदि लिंहरनो लुबैयोना खायसे माने माखासे माबाफ्रा रायजोफ्रा, बेनिखायनो बिदियावबो थांगोन। फोनांजोब खालामबा माबायदि खालामनो हागोन? कन्टेक्ट नाम्बार? आच्छा, आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दा जेरैहाय माने दानि बावैसो आब'आ एसे होनलांदोंमोन माने माबानि थाखाय मेनेजारनि बाथ्रा बुंनाया, एक्सुवेलि बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बारा आब'नि स्क्रिनावनो थागोन। जि स्क्रिन नाम्बारावहाय माबाखागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन बेनो। आरो लोगोसेबो आंनि फेसबुक पेजावबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै दोनखादों रंजालि बैसागुआव जायफोरा माने बिथांमोना इनभाइटेसन खालामगोन बेनि थाखाय। बे बोसोराव नोंनि मेथाइ मोनबेसे ओंखारदों? बे बोसोरावहायथ' आंनि खननायहाय मेथाइ आंहा बिदि आं खालामाखै, नाथाय जेसेबांखिनि माने नै दा ओंखारनाय मथे आङो गुबुन माखासे सिंगारफोरखौ आं मेथाइ खनहोनाय जादों। लोगोसे जोंहा बर'नि मोजां मेथाइ खनगिरि मोनसोम ब्रादार, बिथांनो आं दोंसे मेथाइ खनहोदों। फैगोन बिथांनि मेथाइयाबो नैबे माबायाव एप्रिल दानावहायनो रिलिज जागोन। बिथांनि बैसागु मेथाइ फक बैसागु बानायनाय जादों। आरो लोगोसे गोदानै जोंहा पबित्र दैमारि आदा, बिथांखौबो आं खनहोदों। आरो लोगोसे आङो देग्लायनि बे बोसोरावहाय आब' आनायानि जे माबायावहाय प्रडाक्सनाव बे प्रजेक्टखौ माने बिथांनि जि खननायावहाय आङो प्रनाउन्सियेसनखौ आं कारेक्सन खालामना होदों। मेथाइयाथ' फक सं नालाय कालेक्सनसो,
बेनिफ्राय बिथांनि जि मिउजिक भिडिअ फैदों बेखौ माने कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ आंनो खालामनाय जादों आरो माला रिलिज होगोन बेखौ जोङो सानदों गाबोन 19 तारिखआवहाय जोङो रिलिज खालामनो होननानै सानदों आरो नोंथांमोननि गेजेराव जों ट्रेलारखौ हगारखानाय जाखाबाय मुङा थाफ्लिबना मा चेनेलाव होगोन आनाया ब्रह्म